जों जतन वाग्रिब ओमफ्राय जों दिनै अ वागनि सोमोन्दै न जों सायमालायनानै थांलायनाय जों बाहायके वाग्रि खांके जों वागनो दातिरुबै जों दिनै इन्टारेस्ट गोबां जों जावै मानाय आबनो जों दिनै सिलायमान बखौ थांलायनाय एंके खाबनि ताकताय बुखुक जों दिनै नरक आनि भिडिअ कतालङै तो खांके नरक साबस्क्राइब खारदि एंके खाबनि ताकताय बुखुक जों जतन नक नुखुंग परिबार जों वाग माल मातरक रिलायो एंके जों बाक्सा अनेक बसर कावै वाग रिलायो फियाबा जों फालपुर गांके जों 20-30 हाजार एंके जों दाबो बाहायके जों दाक्ति फालनाय जों 5-6 मास बा 7 मासनि बिसिमनो जों बाहायके 25-30 हाजार जों इनकाम खालामनाय जों आबनो सिलायना जों पहिला फार्स्ट जों वाग सा पाइखा जों वाग सा पाइखा जों आफुरो जों बनो किरिमिरि बरि जारना नांनाय किरिमिरि बरि जारमान बरि जों बनो भिटामिन ताई आयरन जों बनो जारनानि नांनाय एंके जों बुजिबाय जों रिलायन जों बुजिबाय जों वाग जिखनो 20-25 केजि जरा जों बनो प्राइड हक स्टार्टार जों अ बुजिगुरानो जों जारना नांनाय गाबोन परे जों 20-25 केजि जों आवाग साखा एंखानो जों 2 नाम्बार जों बनो तरनानि बागै जों प्राइड हक जों ग्लोबार जारना नांनाय जों आरो जोंनि कमसा कम न 70-75 केजि गायखांखनो जों बनो ताई लासो जों फिनिशार जारना नांनाय प्राइड हक फिनिशार अब बेबाक न गद्रेज कंपानी बे खाबनि ताकताय बुखुक जों दिनै आं बाहायनि वाग्रि दङ आं अनेक बाथ्रा सावो माइरं बाय गुन्दा बाय ताइसा लाबुङ आं माइरं बाय गुन्दा बायरि नेमेनि आनि ब्लेखनो रां आं बनो 1 बছर जारनानि हिखांका आनि ब्लेखनो रां खरस थां गोसोङाबो अंके 6-7 मास खनो जों बनो बिक्रि खालाममान बे खाबनि ताकताय बुखुक जों बनो कामके आदा जारखांके जों दाकिनो फालै मान बे फारि नरकनो आनि वाग नै दङ आनि वाग नबो फनगानो आनि अवाग बुसुक काखा आसाय बुसुक काखा आं ताबो बुसुक रिवि दं आं अब्रकनो नरकनो सावन हामबाय नक बखाक थाङै दङ के नरकनो आनि वाग रक फनकनाय बिसोर बां याक कनै न गकनै बिसङो पनो जों बाहाके काहाम खालायनाय आब्रकनो आं तेबो नरकनो फनकनाय गुसुं तानादि ओंके अबं आनि वाग नायनाय खिदुम करै फानो नरक बाजाराव मालाय थांके बायरक ता तंदि खाबनि ताकताय बुखुक जों आं ताबो पनो गुलुवार चारितनो ओंके खिदुम करै फानो नरक पाइ अबंखौ वाग जो ओंके आं अब सेप्टेम्बर 30 तारिखो आसाय मानि आनि नगर आं बार मानि बा ताबो मार्च ओंका आं बनो डिसेम्बर नि सिम थांके नभेम्बर नि सिम नंके नभेम्बर के न डिसेम्बर जनवरी फेब्रुवारी मार्च 4 मास बाय न असुकुङै दंखा ओंके मन आं ताई 2 मास रकि थांखनो मन आं फालै मानखा ओंके ताबो ओंके अबंका के गेन्दा बुसुलै अबंका गेन्दा बुसुलै नारक जाक आं नरक जुदि छैन बार नरक मुसुङै दं के नरक गेन्दा रक नाफि मानो नाफिने के गबां गेन्दा बुसुलै नारके दंखा इतले खना जाक काहाम अब ओंके आसुकनो आनि वाग गनो नखो गां हेंका खाबनि ताकताय बुखुक जों आं नरकनि सापोर्ट नांगो गां नरकनि बागै नेट सतेबो भिडिअ काहाम कबि फायनाय गां तो वाग मांनो सिरि माखो आं नब्रक ताङै मान्य खोबा गां ताबो आसुक सयाबा ताई कयेकटा आं रूम खालायफिनाय ताई 2-3 ता हाय ओंके जों रूम बो बाहायके तांनाय रां कम बाय बा रां सेब कम बाय केनो रूम बो ताङै फुनकनाय आं नरकनो के नरक तेबो सापोर्ट खायदि नरक बो वाग रिना मुसुङै तो खांके नरक वाग नक ताङै न नरक वाग रिदि वाग नक आं ताबो तांनाय एकदम रां सेब कम बाय न रूम तांनाय ओंके 500 इ बाय आं 3 ता रूम खालायनाय आं 100 दंगो गाबो बाहायके खालायनाय
abono bo ang norok no sawono asuk no norok chabe tongkhangke support khaji ani video no ani channel no asuk no hamba.